बिनिफ्राय मोजां नुथारदों। हेलौ एभ्रिवान, नोंथांमोन गासैखौबो आंनि सिबि चेनेलावहाय बरायनानै लाग्रोनाय थाबाय। थ' दिनैहाय जोंहा नै धनतेरास दिननि समायाव जों दिनै एसे मा लक्ष्मीनि मन्दिरावहाय दर्शन जानो फैदों आरोना। दिनैसो एसे साइलेन्टलि समाय मोननायखाय आंहा दिनै एसे लाखिनो सानबाय आङो लोगोफोर। थ' एसे बेखौनो दिनैहाय एसे खेबदिंना लांसै आरोना। बिराद समायनाखा आरोना, दिनै माने बिराद सुबिदा जादों आङो खेब माबानो थाखाय आरो। बिराद गेलेबाय आंना नै फिसाफ्रा दसे चान्स मोननायावनो जानो समाय मोननायखाय एसे मोजाङै लानोसै होननानै खेबबाय आङो। बेखिनियानो बिराद मोजां जादों आरो। नायजोबनो लुबैनानै आं खालामबाय आरोना। बेनो ओरैहाय समायना बानायथार, मोजाङै नायजोबनो हागोन नोंथांमोना गासैखौबो। एसे दिनैहाय एसे चान्स मोननायखाय मोजां खेबनो सानबाय आङो नै। बिराद मा दं आरोना। सोरना दिनै मा लक्ष्मीनि, मा गणेशा, ओरैहाय मा कालि देबि गासैबो दंजोबो नै। बयखौबो माबाजोबदों, मेनसन खालामना दोनो आरोना। समायना नुदों। आंना लोगो सासे उनजोंबो एसे नायनोसै। गासैबो बिदिनो बानायजोबदों। बाबाफोरा दसे रेस्ट लाबाय। बाबा এতিয়া সময় পাইছে আজি ন, অলপ ৰেষ্ট পাইছো। বাবা এইটো কিবা কেমেৰা কৰাৰ কাৰণে বন্ধ কৰা নাই? বন্ধ কৰা নাই ন? বেলেগ মন্দিৰত কিন্তু গোটেইকেইটা কেমেৰা মাৰিবলৈ বন্ধ কৰে। সকলৰ কাৰণে ন? ঠিকেই আছে। কিন্তু বেলেগত মানে এইটো কেমেৰা কৰিব নিদিয়ে মানে এইটো। তো थैंक यू। नमस्कार। बिराद मोजां मोनबाय आङो दिनैहाय फुरा लानो हानायनि थाखाय। थांसै आं एसे बायहेरानिफ्राय लानोसै दा। फैदो आंहा थांसै दे नै। लोगोफोर बेनो आरोना जोंनि बिजनि मा लक्ष्मी मन्दिर। बिराद मोजां जाखाबाय आरोना। थांसै जोबोद गोजोननाय मोनबाय। लोगोफोर एसे नोंथांमोना नायनो हासिगोन आरोना। जायाखै बिदिसो जानांगौ। दोनथ'। बिदि जादोंमोन? बिदि जाखादों? बाबा गणेशा बिदि सिन जादों? नोंसोर बन्द' खालामदों जाबाय होननायखाय? दे होमबालाय जाला। दे गाखोदो, सानैबो गाखोदो दे। सानैबो गाखोदो।
सानैबो गाखोदो दे ओरै सासे